जोंबो गोजोननाय मोनदों गमामायैनो एबार आरो गासिबो जिनिसखौनो नैबे खौराङा बेलेग रोखोमनि जागोन मानगोनां प्रमद बर' सारा मा बुंदों बर' हारिफोरनि थाखाय आरो राजु नार्जारि बिथां सारा मा बुंदों ससेब्लाबो पेशेन्स लेभेला दङब्ला नायग्रो नोंथांमोननि थाखाय गोनांथार खौरांबो जानो हागौ आरो गोनांथार खौरां नोङो ना नङा लास्टआव कमेन्ट होनो हागोन। जोंनि बिपिएफ आरो एपिपिएल नि सावरायनायाथ' जोबोद आवगायनानै दङ। बियो खनथाम खनब्रैसो सावरायखांबाय जोबोद पजिटिभ लामायाव थांगासिनो दङ। दा सावरायनायनि गेजेरावबाबो जोंनि इउपिपिएल आरो बिपिएफ मोननैबो हान्जाया गाव गावनि राजखान्थियारि जे हाबाफारिफोर बेखौ लांबाय थानांगौ, मेल मिटिं खुंबाय थानांगौ, जयनिं होनांगौ, गावनि राजखान्थियारि जे एक्टिभिटिस पलिटिकेल एक्टिभिटिस बेखौ लांबाय थानांगौ। दा सावरायनायाबो थांबाय थागोन आरो राजखान्थियारि जोंनि हाबाफारिफ्राबो थांबाय थागोन। आङो मिजिंथियो जोंनि इउपिपिएल आरो बिपिएफ हान्जानि गेजेराव जे सावरायनाय बे सावरायनायाव मोजां मोनसे फिथाइ थायगोन। सोर बबेयाव थागोन, सोर क'क्राझाराव थागोन, सोर दिसपुराव थागोन, सोर दिल्लीयाव थागोन, सोर देरहागोन, सोर जेनगोन बेखौहाय रायजो राजाफ्रासो डिसाइड खालामगोन। रायजो राजा जोंनि मानगोनां भटारफ्रासो बेखौ डिसाइड खालामो। जोंनि रायजो राजाफ्रा जोंनो जेरैबायदि बिथोन होगोन, जोंनि रायजो राजाफ्रा जे थांखि लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिनांगोन। राजखान्थिनि फोथाराव रावबो आं बेयाव थागोन, आं बैयाव देरहागोन, आं बैयाव माबा मोनसे खालामगोन बेखौ बुंनो हाया। रायजो राजाफ्रासो बेखौ खालामगोन आरो गासिबो जिनिसखौनो सावरायनायनि गेजेरजोंनो खालामनाय जागोन। सोर बहा थागोन जों बेखौल' साननांगौ जे जोंनो रायजो राजाफ्रा जोंनो जे सुबुरुन होगोन, जे बिथोन होगोन, जे थांखिखौ रायजो राजाया लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिलांनांगोन। जेसेबांखि गिदिर लिडार जाया मानो जों रायजोफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। आरो जेराव जोङो मोननैबो हान्जाजों सावरायलायनानै हारिनि इयुननि थाखाय मोजां मोनसे हाबा लानो नागिरदों, बेयाव सोर एमसिएलए जायो, सोर एमएलए जायो, सोर एमपि जायो, मन्त्रि जायो बे देरसिन बाथ्रा नङा। बेक्तिया देरसिन बाथ्रा नङा, जोंनि हारि आरो समाजासो देरसिन बाथ्रा। दिनै इउपिपिएल, बिजेपि आरो एसजिपि जोंनि गाहाय थाखोनि बिबानगिरिफोरजों सावरायनाय जादों। बिजेपिनि शक्ति केन्द्र, जोंनि इउपिपिएल आरो एसजिपिनि प्राइमारि। दा फैगौ बाइ इलेक्सनखौ लानानै ग्रासरुट लेभेलाव गोबां खामानि मावगासिनो दङ। दा बिथांमोननि मावनायनि खौरांखौ लानो थाखाय दिनै मेलखौ लिंदोंमोन आरो बिनिफ्राय मिथिबाय जे जोंनि बे मोनथाम दोलोनि बिबानगिरिफ्रा, मावथिफ्रा जोबोद गोख्रोङैनो खामानि मावगासिनो दङ आरो नैबे बाइ इलेक्सनखौ स्पेसियेलि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन फैनाय, बयबो मोजाङै रायजो जानो हानायनि जि मोनसे थासारि फैबाय आरो जौगानायनि हाबाफारिफ्रा जेरैबायदि गोख्रोङै सोलिगासिनो दङ बेखौ नोजोर बोनानै बयबो जोंनि जि बिजाथि इउपिपिएलनि बिजाथि एबा मोनथाम दोलोनि जयै फसंनाय बिजाथि बेखौ गोबां भटआव देरहाहोनो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों आरो बे गासैबो थासारिखौ नुनानै जोंबो गोजोननाय मोनदों। गमामायैनो एबार बाइ इलेक्सनाव जोंनि बिजाथिया फिन खेबसेबाव 50,000निख्रुइ बांसिन मार्जिन भट लानानै देरहागोन।